दिनै मथा मथि दा लेटेस्ट जिथु सावरायनाय बेजों मोनब्रा मोनबा ना मोनब्रै मोनबा बिसायख'थि मिटिं खुंनाय जाबाय आरो मोनफ्रोमबो मिटिङाव रायजोफोरनि जिथु रेसपन्स बेयो जोबोद मोजां। जिहेतु गसाइगावनि जायजन बिजाथि बिथाङा रायजो राजानि सिनाखिखा, बयजोंबो सिनायजाखानाय मानसि आरो सिगां एम सि एल ए जाखानाय मानसि, बेनिखायनो बिथांनि प्रति रायजोनि जिथु साननाय हनाय, रायजोनि जिथु सापर्ट बेयो जोबोद मोजां। बेनि अनगायैबो जों मोनब्रै राजखान्थि हान्जा जेरै UPPL, BJP, AGP आरो जिएसपि, बे मोनब्रै राजखान्थि हान्जा बिथांखौनो सापर्ट खालामदों, बिथांनि जानानैनो खामानि मावगासिनो दं। बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोर इतिमধ্যे फिल्डआव हाबगासिनो दं आरो दाखालिसो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैनानै बिथांनि जानाय केम्पेइन खालामबाय आरो जिखिनि फिल्डआव गिदिंनानै बारहावाफोरखौ नुदों बेखौ नायोबा जिरेन बसुमतारी बिथाङानो जे देरहागोन बे बाथ्राया खाथां जानानै दं। पेट्रलनि जिथु दाम बेयो दुलाराय बुहुमावनो एसे बांदों, बेबायदि हिसाबै भारतआवबो बांगोन। दिनै आसामाव बांबाय, खिन्थु दिनै जों कम्पेयार खालामनानै नायबाय आसामनिख्रुइबो बेंगलाव बारासिन दं। बेंगलावथ' बिजेपिनि सरकार नङा, दिनै गुबुन सरकार, खिन्थु आसामनिख्रुइ 5 बारा डिजेल आरो पेट्रल मोननैबो। बेबायदि हिसाबै दा बिजेपिनि थाखायनो जादों होनना बुङोब्ला बे गोरोन्थि जानो हागौ। बेनिखायनो गासैबो मार्केटखौ नायनांगोन, इन्टारनेसनेल मार्केटखौ नायनांगोन, इन्टारनेसनेल लेभेलाव अइलनि प्राइसआ बेसेबां दं बेखौबो नायनांगोन। बेखौ गासैखौ बिजिरना नायनानैसो दामा बिजेपिनि थाखाय जादों ना गुबुन थाखाय जादों बेखौ बुंनांगोन। बेनिखायनो बिथांमोननि जिथु आरब जे बिजेपिनि थाखायनो थावा बांदों होनना, थावनि दाम बांदों होननाया बे बेसेबांखिनि एक्सेप्टेबोल, बेसेबांखिनि रिजनेबोल, बेसेबांखिनि गनायथाव बेखौ इन्टारनेसनेल मार्केट प्राइसखौ नायबासो बुंनो हागोन। बेनिखायनो थारैनो बिथां बुंनायाव गोनां मा बुंगोन सैथो दं होननानै सानाखै। मार्केट प्राइसखौ नायनांगोन, बिनि सायावसो जिहेतु इन्टारनेसनेल लेभेलाव थावनि जि प्राइस बेनि सायाव निर्भर खालामनानै गुबुन गुबुन देशफ्राबो थावनि दामखौ थिग खालामो। बेनिखायनो जों बेखौ मिथिग्रोनानैसो उसित अनुसित बा बिजेपिनि थाखाय जादों, गुबुन सरकार थानायमोनबा बेबायदि जानाय नङामोन होननानै एसेबां गनायथाव नङा आरो बिथांमोननि बे जुक्तिया गनायथाव नङा। थाव बांनाय बाङैया आसलते कमन मानसिनि सायाव खोब बारा इम्पेक्ट गोलैया। बे जायफ्रा गारि घरा लानो हायो बिसोरसो मिथियो। नों जोंबायदि गामि ओनसोलाव थानाय हाजिरा मावग्रा मानसिफ्रा थाव बांनाय बायदिजों खोथा गैया। बिसोरा गामि ओनसोलाव लामा सामा बानायना होगोन ना हाया, इलेक्ट्रिसिटि बेबस्था लाबोना होफैगोन ना होफैया, दै लोंनायनि बेबस्था खालामना होगोन ना होआ, बिधवा पेन्सन होनो हागोन ना हाया, बृद्ध पेन्सन होदों ना होआखै, अरुणोदय आसनि स्किम फैसाफोरखौ होनो हायाखै, आयुआ न' होनो हादों ना हायाखै, बेफोरनि सायावसो निर्भर खालामो भट होनाय होयिया। दिनै जों UPPL last थांनाय 10 दान BTC सरकार सालायनायनि गेजेराव जों बेफोर खामानिखौ फारियै मावगासिनो दं। जों खोब बारा खम गोलाव सम मोनाखै खामानि मावनो, 10 मास जोंहा सरकार जादोंबाबो जों हयथ' दानब्रैसोल'सो खामानि मावनो हादों। बे दानब्रैयाव जों आसाम सरकार आरो जोंनि BTC सरकारनिफ्राय रायजो राजानो जिखिनि स्किम, जिखिनि बेक्तिगत बेनिफिसियारि स्किम होदों बेफोरखौ मोननानै रायजोफ्रा गोजोननाय मोनदों आरो फैगौ समफ्राव जों होबावगोन। आरो बे खम समनि गेजेरजों जिखिनि लामा सामा बानायदों, जिखिनि सुबिदा खालामना होदों रायजोफोरनि, बेफोराव रायजोफ्रा गोजोनदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोना माबा दाय होनाय बायदि, बिथांमोना बुंनाय बायदि जे थाव दाम बांनायखायनो जिरन बसुमतारीया भट मोननाय नङा, बे जोबोद गनायथाव बाथ्रा नङा। आरो बिनि सायाव भट रायजोफ्रा बे गामि ओनसोलाव थानाय रायजोफ्रा, गोरिब रायजोफ्रा बे थाव दाम बांनाय बाङैनि सायाव निर्भर खालामनाय नङा। बिथांमोना गावनि बेक्तिगत हिसाबै थांना थानाय माखिनि सुबिदा मोनदों मोना बिनि सायावसो निर्भर खालामो। जिहेथु जों सुबिदा खालामना होनो हादों, खम समनि गेजेरावनो जिखिनि सुबिदा होदों बेखौ मोननानै गोजोनदों आरो बेबायदि हिसाबै जिरन बसुमतारीया रायजोफोरनि भट मोना लाफानो थानाय नङा।